बापरे बापरे बाप बेरे फुंजानि हां बुंबोलायबाय माथो सान्दुंआबो बिहामजो बिहामजो दै गिलाससे लाबोलाय आंनो मा जाबावगोन बे गरम बोथोरजों माब्ला जोबगोनसो मोनथारबाय आं हाला आदि बिहामजो दै गिलाससे लाबोलाय apa dia? बिहामजो दिनै सान्दुंआबो गोसाथार दुंगोन बायदि मोनदां ओंखाम ओंख्रिखौ थाब संनानै दोनखादो दा नङाबा सान्दुं जौबा एकदम गरमजों संनो हानाय नङा नोंसोरो आन्दाज जायगायाव थांना फैनि दिनै ओंखाम ओंख्रि संनाय बेलाया सासेनोसोमोन आफा आंहा थोरसि-लथाखौ सुखांखाबाय दा न'ल' सिबनांसिगौ बे सासेयालाय अबावथो थांखो सिखाराखैनो नोंना नोंहाबो सनाया बे सना मालाय मा जानोब्रा हाफि नोंहा हिराखा आंनि जिरख'नाय हिराखा बेखौनो बिदि बुंबाय थालायनांगौ मोजां खोनादों आफा नों आंखौ जिरख'नाय हिरा बुङै बुङै दाबो आंनि दख'ना बिनायखौबा होफैयाखै नोंलाय माथो दाख्लै सासेनो सना जरासे होफैखुमालायदोंनो आं मिथिखादों हाब बिहामजो सना बेखौनो बिदि जिंगा सिबाय थालायबाय नों बेनो सना होफैमानो मा जानो सना जरासेल'सो होफैदों आं नोंनो 4,000नि दख'ना अर्डार खालामना दोनखादों बे सानब्रैसोनि गेजेरावनो मोनफैसिगोन जिंगा सिनाङा बिहामजो सना बेखौनो टेनसन लाबाय थायो नामा नों दे जागोन दे बेखौ ओंखाम संनो थिननांसिगौमोन ओमफ्राय र' आं बेखौ गाबज्रिहरनि बिहामजो मा माबा खोन्थालायबाय ना बिलांखौलाय ना माबासो एरना होलायबाय एरगोन नोंखौ मानोबा नोंनि ओंखाम ओंख्रि संनायफोराखौसो आफानो खोन्थादों दाहालाय बेखौनो बिदि बुंनांगौ आहा संगोन ना दा बुङाबालाय संगोन माला संगोन नोंलाय माथो दासो सिखारना फैदों नोंलाय सानानो जौजोब्बाय हनै खोनाखादां माथो आफाया 4,000नि दख'ना अर्डार खालामदोंनो बे आंनि सना जरासे होफैनायखौनो मेगन सालायबाय नोंहा मेगन सागोन नोंखौ मानोबा आंहा खोनानायखाय बुंदों आरो आंहा मिथिनायखाय जाबाय नों ओंखाम संहैदो नों सिलायाव जिरायदो आं दाबसे जायगायाव थांना फैनि मा जाबावगोनलाय बिसिजों जेरै फुंजानि बिसिनि नांलायखौसो खोनासंनांगौ दै गिलाससे बिनायल'नि एफा दावराव सालाफ्रा सैमा मावजि बायदि नांलायबाय थागोन जायाफ्रा मालाय फिसालायाबो सानै लाना फैबाय सासेथ' आंनो रानना होफैजायो नों आफा नोंबोला आंलाय नोंखौलाय बेसे नायबाय थाबावनो होननानै गैया गावहा सानै लाबाय गुजरात बेंगालरनो माबा खामानि मावहैबाय बुंहगा थाइसेबो थाखा हरा बे आंनि माइनि गयनि फैसाजोंनो जाबाय थानोसै जोंनि सानैया बारा सानैखौबो लागारगोनदोलां फिसाला गैयावनो जाले बिथिं माहाय मा आफा जानायखाय बिराद दुगि दुगि बुंदों नामा नोङो जिरख'नाय हिरा बुंजानायखाय आंखौनो बिराद गोजोननाय मोनदों नामा नोङो सालि मोख्रि ना आफाखौ बिलिरला बाय नामा नोंलाय सालायखौ हमथानानै बाथ्राखौ मिथिबाय बेयाव बिदि बुंनो नोंहा जेबो अधिकार गैया गावबागाव खामानि गावबागाव मावै थां आंनि खामानि मावनायाव आंखौ डिस्टार्ब दाहो खारफा बोनानै बिदिसो बुंदों आंखौ उल्थानो आंखौ लाबोनायाव नोंसो गाबगु खुबगु खालामनानै खारफाबोदों मिथिबाय खान्थाल आथाफोर बायदि बेफोराव नांना हौवाया अनखांनाय फैलायलांबाय खोमा मालायनि हौवासो लागोन एफा गोरा गोरा आं नोंखौ दानिसो बुंखादों सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुंहोनानै बे हौवाखौ नों लादोंना आं लादों नों गदाय ना आं गदाय गाज्रि जाया लाजिबायनि सुदामसै माबोरै खोथा बुंदोंलाय आंखौलाय बिहाव गोसोग्रा मा खोथा बुंदों नों गावबागाव खामानि गावबागाव माव मिथिबाय आंखौ खामानि मावनायाव बारा डिस्टार्ब होबाय थानाङा जामिनदाराबा न'आव दंना गैया बाबु बबेयाव थांग्रा नोंलाय थिंगिलिनियाव नोंसालाय न'आव दंना गैया दङ सोरबा दंना हारसिं दंब्रा हारसिं दं नोंसा बाबायालाय माला फैगोन नो जाबा बे दिनाव फैसा बुरजा जाबा खामानि मावखांनानै फैगोननो फैसानि नाम्बारखौलाय गोसोआव दंना गैया नोंनाव दङ
6000206 6000206 Harimu mulai 6000206 Ini apa? Tahu gile ini. 600 number 6000206 गोजौ थाबाय बारबा हले गला बिसिनि बिमाखौ बरायनोसै आङो बिसिनाथ' बिफायाबो गोजानावसो दंखायो गला रावबोथ' थाखाया बिखुनजोआबोथ' बुरैसोखा बिहावाबोथ' बोरायसोखा बेंगा बेंगिसोखा सानैबो जाबाय बिसोराथ' थाब फैखाया बायदि मोनदां फैसा बुरजा लाबोगोननि खोथा जाबाय Ayo आंना माथो Instagramआव 1K followers जासिगोन मा 1K जासिगोन औ 1K जासिगोन आंना followersआ दिनै आब' नोंनि एकाउन्टआव मोनसे लिस्ट बानायनि आयौ नोंहा बानायनोसैलाय दे बानाय दे आब' नों हमना हो मा भिडिअ बानायगोन दिनै नों हमनाल' हो सना नों बहा दं सना आं नोंनि न'आव दं सना बेसेबा गोजानाव नुहुरस'आ खोनास'आ बहा दं नों सना नोंनि बिसिया आंखौ नों गैयै समाव रायबाय थायो बुबाय थायो सैमा बायदि बाहायबाय थायो आंखौ सना सना रिल्स बानायनाया मा मा बुंबाय थादों ओइ नों भिडिअ बानायनाया मा मा बुंबाय थादोंहाय हाब आब' आंलाय डायलगसो होदों दा नोंहालाय मा जालायखो मा नांजालायखोसो होनदों नोङो मानि बेलाय सैमा बायदि बाहायनाय बुनायनि खोथाफोरा अबेनिफ्राय ओंखारदों दहाय सिथ्लासिमनियाव सोरबा नागिरना बोबाय नोङो हाब दहाय आंखौ खानायाव हमना बोनाय आरो बे उल्थां फाल्थां खोथा बुंनाया सोरमोन बावबाय बेफोरखौ लाजि गैयि आंखौसो सोबानो नागिरदों ओइ सालि नोंनो बांद्राय नोंनो आंलाय मा बांद्राय आंनि एकाउन्टआवनो रिल्स बानायनानै आंखौसो बिदि बुंबाय थादों ना नोङो लाजि गैयि रिल्स बानायनायनि मा खोथा साला आंनि हौवाखौ सेनानै ओइ हौवाखौ सोर सेदों नों सेदोंना आं सेदों नोंनो सेदों नोंनो माबा आंखौ गाज्रि बुंबाय थादों दालि मोजाङा सेरसेयाव 100 थाखा आलुनाबो बुरजा दं एसे अमा बेदरा 500 थाखा सेरसेयाव फिसाला थाइसेयाव आं बिदि बिहामजोफोरखौ जाहोबाय थानांगौबा खिबु गावलांजोबगोन माथो आंना बोरै जानांगौ जों थाब जानोबा बिदिजों मा जालायखो थाब सिबार नालायलायबाय नामा नोंसोर आयौ मालाय न'खर मा जादों गावथारदोंना मासे दावराव मा जादों हा मा जादों बेनो आफा बेनो आंखौ र' जाबाय गथ' गोरलैफोरबायदि नांलायबाय थागोन ने आयौ मा मानसि नोंसोरलाय थ' सिङाव दौलि थ' सानैबो थ' माथो जामोन माने एफादाब्राव नांलायबाय थायो नोंसोरलाय गथ' गोरलैफोरबायदि हामा बेबायदि बिहामजो जालायनाय सिख्ला गोरलै नङा नोंसोरो बेनो आफा बेनो दहाय आंनि एकाउन्टआव रिल्स बानायनानैबो आंखौसो रिल्स बानायनायाव उल्था फाल्था बुंनायानो आरो दहाय नों थांखांनानैबो बियो आंखौ खानायाव उल्था फाल्था हमनानै सोबानो नागिरबावदोंसो बुनो नागिरबावदोंसो आंखौ नङा आफा बिनि खुगाया बांद्रायखा नोंनि सिगाङाव गोदै बुङो नंखाय आफा नोंनि सिगाङाव आंखौ माबायदि गोरा बुंदों नोंखौ नालाय बुंदों आरो नोंना सांद्राय नोंना सांद्राय आंनिखौ सिरजा आं दिनै मोनसे खोथा रायज्लायना फैदों दाबसे जायगायाव थांदोंमोन आङो नोंसोर सानैनो न'खौ आलदा आलदा लुना होनोसै आं आरो हाखौबो रानना होनोसै जाय बे मेन न'आव थागोन बे हा खमखौ लानांगोन आरो जाय बे मेन न'आव थाया न' आलदा लुबाथाय हाखौ बांसिन मोनगोन दायो
सोर सासेया न'खौ लानो आरो सोर सासेया हा बांसिन लानो आं न'खौ लानो आफा ओइ आफा अबे हाखौ रायनायनि खोथा बुंदों नै सासे लाबावबायसो आङो